Hi friends, welcome to PB Vlog channel लोगोफोर दा जों थांनो ओंखारदों सालबारिनि बाजाराव दिनै सालबारि बाजार धामाका सोलिगासिनो दं अफार सोलिगासिनो दं बायदिसिना लोगोफोर दा नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आरो जुदि माबाफोर नांगौबा मोजां मोनोबा सालबारि बाजार लाना थांफैदो दा दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि BMW जों होलांनोसै दे बिदिब्ला चलो सफैबाय लोगोफोर जोंहा सटु दा सटु दा बेनो बे जाबाय दैमा सालबारिनि दा नायलांबाय थादो भिडिअखौ लोगोफोर दंफैयो नै लोगोफोर जोंनि दैज्लां बोथोर नालाय बेयाव आदैया फानो दैलि बाजाराव जेखाइ खबाइ बायदिसिना नैफोरो जारु बे मा दाम होनदो 60 अनलि 60 थाखा आरो नैबे जेखाइया जेखाइया 600 ना गासिबो एखे ना आच्छा सालबारियाव डेलि मोनगोन आरो ना बे माखाया नांगौबा आरो सेनफोरा मा दाम गेदेर साइजआ जरा 1200 सेना मिडियामा जाबाय ओरैनो 900 गाहाम 900 फिसा साइजआ जाबाय आरो जरा 700 ना आरो खबाइफोरा जाबाय बे खबाइया जाबाय 280 टाका 280 दा लोगोफोर नांगौबा दाथ' दैज्लां बोथोर नालाय दिनै सालबारियाव फैनानै लांफैनो हागोन जेखाइ खबाइ बारा दाम नङा खोनाखाबाय नोंथांमोना दा बिदिब्ला आरो माबा खिन्थिनाय नायलांबावदो बे जाबाय बाजार लेप कम्बल बायदिसिना बे आखाया बेनो लोगोफोर जोंनि सालबारि बाजारा बिराद मोजां बेग लोगोफोर सोरनोबा नांगौबा কি দাম দাদা হ্যাঁ 800 টাকা কি কি লোৱা পাৰে তাতে কাপোৰ চাপোৰ না এইটো পিছত বয়া নহয় না আচ্ছা 800 টাকা নো লোগोफोर নাই 800 টাকা বায়दि रोखोमनि बेग itu ক'ত বনাই itu ঘৰতে না আৰু itu কিমান সৰুটো 400 নয়ে मोजाङानो बिराद मोजां लोगोफोर नाय लांनोबाथाय सोरबा बरिया मैगं बाजार लोगोफोर ताजा मैगं सालबारियाव मा दाम मादै इफोरो हा 20 टाका आच्छा ओमफ्राय नैफोरो केजि 20 जोसा फल दे सालबारि बाजार लोगोफोर नोंसिनाव मा दाम खोन्थाहर जोंनाव बिराद खम दाम लावफोरा 20 टाका 20 टाका र' एसे गिदिंबावनि एबार हाबहैनोसै जों सिङाव मेन बाजार नैबे सिङाव जादों मेन बाजार हाबना नायनि मा दं जाबाय पुरा मेन बाजार देखिजा मैगं बाजार ना बाजार ना बाजार दं बिफां फुलि पुरा लोगोफोर माहाजन কি কৰি আছে নাই मोजां बिफां दङ बेफोरो बरिया गय फुलि बायदिसिना लोगोफोरा सोरबा सालबारियाव जाय फैफेरखो कमेन्ट खालामबानो जाबाय बिदिनो नुलांबाय थागोन भिडिअ लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय चेनेलखौ बिराद मोजां जे फानदों नै लाङि কি দাম এগুলা দাদা লাঙি কি দাম লাঙি এগুলা 70 টাকা এখানে 70 টাকা পুরা সব একে আরে ডাঙরটো 150
গেদেরা 150 ওই মাগুর স্যাং ধরে কাও এগুলো পাতলা ভাল লাগে এই নোটা আছে ফোন তুলি মাছ লাগবো না তাতে মাছ লাগবো মাছ লাগে গ্যারান্টি কি কি মাছর ইতো কোয়ালিটি থাকে কি আর এইটো নদীর নাকি নদীর তত দবাই তত লাগবে ইতো না নাই লৈ যাব এই ডাঙৰটো কিমান দাদা এইটো এটু 150 টাকা এখন 150 টাকা না কই ফুট আছে 45 ফুট লম্বা নাম্বার 45 ফুট 45 ফুট গলাও जायो कालाराबो बेलेग लोगोफोर नै ना साना नांगौबा सोरनोबा सालबारि बाजाराव लाना थांफैबानो जाबाय बेल लानो नागिरदों बेयाव मोनसे बेल কি দাম দাদা বেল হ্যাঁ এই বেলটা কি দাম 150 माबा नांगौ बेयाव मोनजोबगोन सानग्लास दाबां सल्जार चसमा बायदि बायदि भेराइटिस गोदान गोदान माल मोनो बेयाव खम दाम नैबेखै जाबाय दख'ना दखानि बे माखाया फुरा दख'ना जोब बेफोरो जों बेयाव दा लानोसै सटुआ बासिबाय दं जोंहा बिराद मोजां मोजां चसमा दं नांगौबा सोरनोबा नै बाइक साखावनो थाखाय सेन्डेल बाजाराव हाबनोसै लोगोफोर नै पुरा सेन्डेल दखान बे नाय बुंलायनाय मानसिफोरा पुरा দাদা নতুন মাল আসনা হানাই জোতা লংপেন্ট জোতা স্যান্ডেল পুরা স্যান্ডেল বাজার ও দাদা কি খবর ভালো আছে मोजां मोजां जता मानसिया बहुत कम लोगोफोर दिनै बाजाराव फैबाय लोगोफोर गस्ला दखानाव के दादा ভাল ভাল চলা আছে নাই 6 পকেট আছে না লংপেন্ট দুনিয়ার না নতুন ব্র্যান্ডেড কি দাম এইটো 1400 অনলি আচ্ছা অনলি 1400 রুপিস বিরাট মজা মজা ব্র্যান্ডেড কত পৰা আইছে এইটো নেপাল নাকি এটা সব দিল্লি দিল্লির পৰা আচ্ছা দিল্লি মজা মজা ব্র্যান্ডেড মাল লাबोनो सालबारियाव मोनो खम दामाव लोगोफोर सोरनोबा नांगौबा लांफैबानो जाबाय आंबो लागोन दसे उनाव दा जायखि थांसै जोंहा सटुआ लाबाय मोनसे बेनो मा लाखो सटु दा गानग्रा फुरा ड्रेस देखैजा मोजां मोजां नाय माबा दं बेफोराव सालबारि बाजारनि लामा आरो ओरै सिदा कलेज रड सिदा जेसे फुजानि माल नांगौ बेनाव मोनो बे माखा औ दादा गंगाजल दिस এটা गंगाजल সব गंगाजल এইটো কিমান ত্ৰিশূল 250 बेनाव दा गंगाजल चन्दन बायदिसिना लांसै सब मोनजोबो बेनाव फुजानि माल जेसे नांगौ ए टु जेड बे माखाया रुद्राक्ष किमान रुद्राक्ष 80 टाका रुद्राक्षानो सोरनोबा नांगौबा जों दा नैबेखौ लांनोसै गंगाजल किमान इटु 20 টাকা আরে একটা চন্দন চন্দন হালদিয়া চন্দন আছে না হালদিয়া আছে না দেখুন जों दा नैबेयाव बेखौ लानोसै लोगोफोर बे जाबाय गंगा दै
स्पेशल गंगार दै होनना बुंदों इखो आरो बे जाबाय गोजा चन्दन आरो नैबे सरि नैबे गोमो चन्दन आरो नैबे गोजा चन्दन आरो नैबे गुफुर चन्दन नैयो हुख'नांगोन बेखौ हुख'नानैसो बानायनांगौ दा जों बे मोनब्रैखौ लानोसै फुजानि थाखाय नोंथांमोनाबो सोरबा नांगौबाथाय बेयाव सब बुस्थुखौनो मोनजोबगोन आरो गंगार दै चन्दन रुद्राक्ष त्रिशुल सब एभ्रिथिं मोनजोबो बेनियाव ओइ जायगाया जाबाय बाजारनि सानजाथिं स्टेट बेंक थांनाय लामाथिं खनायाव बेयाव फैबानो सब मोनजोबगोन नैबे दादानाव दा बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन दिनैनि भिडिअखौ आरो माबा मोनसे सोंनो लुबैदोंब्ला कमेन्ट खालामबानो जाबाय थेंक्स फर वाचिं बाय बाय लोगोफोर